จะเข้าไปนะไก่แค่ไรในทางไหนกินเดียวันนี้มาดุงดอกDohai baba ya fasi labu kang bai mana mpre ara fasi lai pintang nasi mana fasi tu ara nama ikai gasin dong nalai bini kai ni jangan fasi lai pinna nani pai bai zaru dang dah Kesang kata rakyat hai dua ini bermen lagi ada tu kaya nuak Angni baby badang Zaru angni baby badang belar oi gai khair ke fase nangkau fase ada gizi बुंखानायनो आयंआ ओंखायनो दायो फसे लांनो फैबावबाय आरो ना जोङो नै बोरो फसे थोनाय नङा माइ गायग्रा मानसिफोर दं नालाय बोरो अबाव बोरो गाइखेरालाय नोंखौनो ना सोरबा लांबावगोन लांला मालाय फास सेरबावदो आधा केजि बुंखानायनो फिथा जानोबा थां फिथा बानायनाय दङ एनथाब जाबाय इखौ लाखिनोसै फै चलो थांसै दे मा खालामबाय थादोंलाय हारसिंलाय माने हेलाय फुङावनो खायबाय गाइखेर लाना फैफिनबाय माबार फैद' कारेन्ट फैबाय नामा कारेन्ट फैबाय बाय कारेन्टखौनो नेगासिनो दंमोन कारेन्ट फैबाय कारेन्ट गैयामोन न'आव थाबाला बासन बाथि सुवाखै दुगैयाखै जि सुवाखै जि सुनोबो दङ गाइखेर लांग्रा फैबाय साहा फुदुंना हरग्रोनोसै बायनो ओमफ्राय दुब्लियावहा माइ गायग्राफोरनो हैग्रोनोसै आं दा थांथ'वा ट्रेक्टर ड्राइभारनो ओंखाम संनांगौ ना ओंखाम संग्रोनोसै ओंखाम संखांजोबनानै ओंखाम जाखांजोबना बेलासिनि साहा हैनो थांबा थांसै ओमफ्राय दसे माइ गायगोन Oi, Tata. Oi, mama sana. Seboi. Bayar dah mangga lah tu. Ada mau gemakan. Bisa lagra raw begila no beनिखायनो जोङो गथ'फोरखौ लाना फैजोबबाय नै दुब्लियाव आइ बाबा आंना बोरायाबो भगतपारायाव मा बुङोमोनलाय गासिखो सारद' जानो थांगोन साराद' दिनै सानडे स्कुल गैया नालाय ओंखायनो बाबा आइ आंना बोराया हंला बोराया थांगोन जोङो गथ' गथाय लाना दुब्लियाव फैबाय ओइ मामा फै भिडिअ नुजानो ओइथि था लारि लारि थालि आं सिगां थांगोन नै बिथिंबो बोरो करनखौ नुथाराखै नै सालाग्राखौ नुवाखै दासिमबो
अनासि फिथा अनासिखौ माबा माबिसो बुङो हाय सिथाव माबा माबि बुङो बेलेग जायगायाव ओमफ्राय खिन्थु जोंनियाव अनासि बुङो अनासि आनारकुलि पप फिथा बानायना लाबोदे दायो देखायगोन र' खुलिबा माइ गायगासिनो दङ माइ गायग्राफोरखौ दा देखायगासिनो नोंथांमोननो मेंलायलांबायसै सासेया सिगां सिगां थांग्रोबाय आं देखायनो र' दै सासेया थांगासिनो साहा लानानै थांगासिनो न'आ इदि थाबोबाय नै बारा गोजान नङा आयै हनै मिया रुटिग्रा लायनाय बिदिसो ओइ जा देग्लाय बोसोरसेयाव फिथाखौनो बनायबाय थादो देखायदो हौवाया बुंनाय रे नोंनि फिथा बानायनायखौ लाना लाग्रा थाबा मोजांसो मोनसियो आंनि गावदां लानो बायदि बोस्लिंनायसो जागोन नामा ओइ नङा नङा जानाया बिदि नङा ओइबादि बालि एवना हरनाया मिनि हादो जोङो हरनायाव नासि नासि आं बुंनाया जामारदो आंखौनो एवदो होननानै बुंगोन होननाया जामारदो अलाय नालाय जानानैनो न' उदै सिङाव थांनानैनो जाद्रेसो थाबालाय हायो साखरा नाङो बिला होना लानांगौ दि माहाबा 200 माहाबा 250 जायो बै न' खाना होग्राखौ होनांगौमोन नायबोला स्वेटार गानलायलायना गायदो साहा लोंखांनायनि उनाव माइखौ गायफिनसिगोन आरोना बिसोरो ओमफ्राय जोंहानि माइ गायनाया दिनै जोबसिगोन आरोना लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिनि थाखाय साबायखर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय